लाइमोन गिबियावनो दिनै जोङो बिटिआर ओनसोलारि बिटिसि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो नैबे मेगा कार-रेलिनि गेजेरजों जों मेसेज होनो सानदों जिहेतु जोंनि इउपिपिएलखौ गोबां माने राजखान्थि हान्जाफ्रा बुंदों जे अलरेडि माने इउपिपिएलआ जनानै थाबाय उन्दुबाय होननानै सानदों नाथाय नोंथांमोना दिनै नैबे इयुथनि जि नेतृत्वआव जों दिनै जि मोनसे कार-रेलि लानो नागिरदों बियो गिदिरथार मोनसे दिनै मोनसे प्रभाब खोलैगोन मानोना दिनै जोङो फैगोन जोङो एमएलए इलेक्सनाव जिहेतु जों 15टा सिट दङ जोंनि बिटिसि ओनसोलाव दा बेहाय जोङो 15टायावबो भाग लानानै जोङो भाग लानानै जोङो जेरैखि जाया फैगोन समाव जों रावजोंबो फाइट खालायनाय नङा जों बिपिएफजोंसो फाइट खालायगोन दा बिपिएफआ जिबायदि थांनाय समाव माने 28टा मेन्डेट लानानै सरकार सालायदोंमोन नाथाय बिथांमोननि सरकार सालायनाया जोङो नुनायाव दिनै बिथांमोना संस्रासो मानोना बिथांमोना जोंनि थाबोनाय रांजोंसो बिथांमोना दिनै माखासे मा होनदों बेबायदिनो लाइमोनफोरखौ थगायनानै गोबां बेबायदि फर्म सम राननानै बिथांमोना मा होनदों बेबायदि आग-भाग लानायफोरखौ जों नुनो मोनदों नाथाय जों बेखौनो मिजिंथिदों जे दिनैनि बे कार-रेलिया मोनसे गिदिर जोंनि गेजेराव मेसेज फैगोन आरो बेनि गेजेरजों गाबोननिफ्राय जोंनि इउपिपिएलआ गामि गामि न'खर न'खर जिहेतु मोनसे धौआ फैसिगोन जे नंगौ इउपिपिएलआ माने सैथो मोनसे पार्टि आरो जोंनो नेतृत्व प्रमद बर'नि 5 बोसोरनि दिनाव जि मोनसे शान्ति परिबेसनि गेजेरजों जि मोनसे सरकार सालायदोंमोन आरो मोजां माने जाख्लुनाय गैयाजासे माने सरकार माने नेतृत्व खालायदोंमोन जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा नाथाय जों नुबाय जे नैबे थांनाय जिहेतु जोंहा 2025नि जि बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना मेन्डेट लानानै सरकार दादोंब्लाबो नाथाय बिथांमोना फेलर जादों ओंखायनो आं आसा खालायो जिहेतु दिनैनि बे कार-रेलियाव नोंथांमोना नुदों गोबां हाजार मानसिफ्रा भाग लाफैदों बेहाय जोङो जोंनि मा होनदों इयुथ माने मिरुजों लोगोसे पेरेन्ट बडि लोगोसे गुबुन सेलफोरनि मानसिफ्राबो बेहाय भाग लानायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेनो मोनसे प्रमान जे दिनैनो जों मोनसे सिगनेल होनो नागिरदों जे जाय रायजो राजाफ्रा दिनै गोनो गोथो जानानै दं बिथांमोना फैगोन समाव जोंनि सरकारखौ शान्ति परिबेसनि मोनसे सरकारखौ जोगारनानै गुबुन मोनसे सरकार लाबोनानै दिनै दावराव दावसि परिबेसखौ जुदि नोंथांमोना फोजोबनो सानदोंब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय नोंथांमोना इउपिपिएल दलाव हाबनानै इउपिपिएलखौ सापर्ट खालायनानै फैगोन समाव नोंथांमोना जिहेतु बिधान सभायाव 15टा सिट दं बे 15टा सिटआव जाहाथे जोंनि इउपिपिएलनिफ्राय जों शक्तिशालि जोङो माने मासि लानानै जों देरहासानो हायो बिनि थाखाय जों दिनै इउपिपिएलआ माने इउपिपिएलनि लाइमोन गांखंफ्रा माने दिनैनिफ्राय जोङो एकदम साग्रिद जानानै जों खामानि मावनो थाखाय दिनैनिफ्राय जों आवगायबाय इन्डियानि खोथाया जिहेतु जोंना अफिसियेलि खामानिया प्रसेस सोलिबाय थादों बिथांमोना माने ओंखारिया बे उननि बाथ्रा खिन्थु जोंहा जोंनि जिखिनि मिशन दङ 15टायाव जों 15टाखौबो होगोन आरो बिनि गेजेरजों जों आवगायलांगोन जिहेतु एलायन्सआ एलायन्स हिसाबै जाबाय थागोन खिन्थु जों एलायन्सखौ नेनानै थायाखै जोंहा मोनसे समाव एलायन्सखौ लानानैनो जोंहा गोबां बेबायदि जोङो मोनसे गाब्रनायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो जोङो नैबे द्वितीय बाराव बे नैथि बाराव जाहाथे जोंनि माने इउपिपिएल हान्जाया जाहाथे 15टा सिटआव जोङो जेरैखि जाया 10टा सिटखौ जों बोरै मोननो हायो बिनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा दिनै आग-भाग लानानै सिगां लानानै जों खामानि मावनो थाखाय जोङो साग्रिद जानानै दिनैनि मोनसे प्रमान जों होनो नागिरदों आरो बे रेलिया दिनै उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझाराव जोबथाहैगोन मानोना बेहाय जों गोबां जोंनि जिखि जिल्लाफोर दं बे जिल्लाफोरखौ जों गासैबो टाच खालायलांजोबगोन आरो बेनि गेजेरजों दिनै जिहेतु जों खोनानो मोनदों दाख्लैनिफ्राय मानगोनां बिपिएफनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जिहेतु जोंनि नैबे रेलिखौ नुनानै राकेश सारनि नेतृत्वआव जि मोनसे रेलि ओंखारनो नागिरदों बे रेलिखौ नुनानै बिथांमोनाबो 25 तारिखनिफ्राय बिथांमोनाबो मास गेदारिं लानो नागिरदों दा बेथ' बिथांमोना गिदों आरो बिथांमोना बुंदोंमोन जे इउपिपिएलआ थैबाय होननानै नाथाय इउपिपिएलआ थैयाखै इउपिपिएलआ गोथांसो जादों आरो थांदों आरो नोंथांमोना नुगोन जे बिथांमोना थांनाय समाव जिबायदि 28टा मेन्डेट लानानै देरहादोंमोन एबार उल्था जागोन रायजो राजाया बुजिबाय आरो एबार जेरैखि जाया इउपिपिएलआ बांसिन मेन्डेट लानानै सरकार दागोन माने इउपिपिएलखौ गिनानै हाग्रामा महिलारिखौ बिपिएफआ दिनै रेलि खालामनो थाखाय बिथांमोना बाध्य जादों येस नंगौ मानोना बिथांमोना नै जोंनि आरो दिनैनि बे कार-रेलिया जिहेतु जोंनाव दिनै बेहाय मा होनदों 700-800 खान माने गारिया दिनै मा होनदों उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम रावना होगोन जेब्ला जोंनि बे गारिखौ नुगोन अब्ला हाग्रामा सारा गामिनिफ्राय उन्दुनाय जानाय लोंनाय सुख जानाय नङा बुजिबायना ओंखायनो जों आसा खालामदों जे फैगोन समाव जे इउपिपिएलआ जे मोनसे शक्तिशालि फैफिनबाय इउपिपिएलआ जे मोनसे एनार्जि फैफिनबाय बेखौ जोंनि साफ्रोमबो जोंनि वार्कारफ्रा दिनै रोखा जाबाय लाइमोनफोरानो फेक्टर जादों दिनैनि बे रेलिनि गेजेरजों बिथांमोननि
मोनसे समाव बिथांमोना जिहेतु बिथांमोननि सानैसो जिखिनि इयुननि दैदेनगिरिफ्रा जोंनि गभर्नमेन्टनि दिनाव गोबां बिथांमोना नङैखौबो माने नंखायखौबो बिथांमोना फोसावलाबायनानै माने गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथांमोना गोदौ होनानै मोनसे दौ लाबोदोंमोन जिहेतु बेखौ दिनै बिथांमोननि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बुजिदों मानोना दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै 7 मास जासेयावबो बिथांमोननि पकेटाव थाइसेबो थाखाया फैयाखै आरो बिथांमोना गावजों गावनो गोदो गोदो जागासिनो दङ गावजों गावनो बिथांमोना थाइसेबो फैसा बेबायदि माने रावनोबो होनो हायाखै जिहेतु बिथांमोना खालि फर्म होनानै नों आं जोंनि मानसिफोरखौ गोनो गोथो खालायदों आरो बिथांमोना बुंदों जे नोंथांमोना जुदि बिपिअ फैयाब्ला जों नोंथांमोननो 2 लाख होनाय नङा 1 लाख होनाय नङा होननानै बिथांमोना माने भुवा माने फोसावबाय थादों दा ओंखायनो जों सानदों जे जोङो लाइमोनफोरखौ जों सांग्रां खालामनांगौ नोंथांमोना जेब्लायबो गोग्गो समाज नागिरदोंब्ला नोंथांमोना जेब्लायबो सान्तिखौ लुगैदोंब्ला नोंथांमोना जेब्लायबो डेभेलपमेन्टखौ लुगैदोंबा नोंथांमोना प्रमद बर' सारजों थानांगोन आरो प्रमद बर' बायदि सार बायदि दैदेनगिरि जोंनि बिटिआर ओनसोलाव गैया मानोना प्रमद बर'आसो गासैबो 26टा जनगोष्ठीखौ समानै नायो समानै अधिकार होयो आरो दिनै जोंनि बे 5 बोसोराव जों सान्ति मोनसे परिबेस कुनु नांलाय खमलाय गैयाजासे कुनु दाङाबाजि गैयाजासे हारिजों जातिजों कुनु नांलाय खमलाय गैयाजासे जोंनि सरकारनि दिनाव जोङो एचिभमेन्ट खालामनो हादों आरो जों बिनि थाखायनो जों प्रमद बर'खौ पिसनि सासे राजा सान्ति होननानै जोङो गनायनानै लायो आरो बे खोथाखौ बिथाङाबो गनायना लानांगोन मानोना हाग्रामा महिलारि साराबो मानोना दिनै बिथाङा फैनाय लोगो बे 6 मास 7 मासनि गेजेराव गोबां दावराव दावसि नोंथांमोना नुदों नोंथांमोना क'क्राझारावनो नुगासिनो दङ बाङालिजों माने मुस्लिमजों जाबाय बिनि उनाव बर'जों सावथालजों जाबाय बेबायदिनो गोबां दाङाबाजिया जानायखौ जों नुनो मोन्दों दा ओंखायनो प्रमान जाबाय रायजो राजाफ्रा दिनै माने इपि बिलखौनो लुगैफिनदों इपि बिलखौनो फैनायखौ बिथांमोना हास्थायदों आरो इपि बिला फैयोब्लासो जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्ति परिबेसा जेब्लायबो स्टाब्लिस जागोन बेनिखायनो जोङो हाग्रामा महिलारिजों थानाय नङा बिपिएफजों थानाय नङा होननानै दिनै साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोंजों बिथांमोना कन्टेक्ट जादों आरो बिथांमोना दिनै आग बाग लादों आरो नोंथांमोना दिनै नुदों जे बे रेलिनि गेजेरजों बेनो मोनसे प्रमान नोंथाङा नोंथांनि फिसाखौ बर' बिजोंनि फरायसालियाव मुं थिसननो साखाफारा नामा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्ला उत्तर दाखिनगावआव थानाय गुरुदेब ब्रह्म गुदि फरायसालिया मोजां सुबिदा नोंथाङा नोंथांनि गथ'खौ बे फरायसालियाव गिबि एबा एलकेजिआव बेसेन नाङालासे मुं थिसननो हागोन गुबुन फरायसालिनिफ्राय थाखो 6 आरो थाखो 9 आव 75 जौखोन्दो लानानै आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाया बेसेन नाङालासे मुं थिसननो हागोन बेजों लोगोसे बे फरायसालियाव साखोन सिखोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलाव थानो हानायनि सुबिदा लोगोसे थाखो 1 आरो थाखो 3 फरायसाफोरनि थाखाय जोथोन लाग्राबो दं कम्पिटिटिभ क्लासनिबो मोजां सुबिदा जुदि नोंथाङा गावनि गथ'खौ बे फरायसालियाव मुं थिसननो गोसो अब्ला नोंथाङा नैबे 91048480 नङाब्ला 9395568413 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन।